हादोरसायाव बर' बिजोङा मा जालांनो हमदों गंसेनि उनाव गंसे मानो थैलांनो हमदों बर' बिजोंनि फरायसालि धेमाजि सिलाफोथारनि गंसे फरायसालिनि थैनायनि लामायाव जय भद्र बड' गेजेर फरायसालिया थैनायनि लामायाव 1979 मायथाइयावनो गायसनजानाय बे फरायसालिया धेमाजि सिलाफोथार हालामनि सिलाबालि गामियाव थानाय 1979 मायथाइयाव गायसनजानाय जय भद्र बड' गेजेर फरायसालिनियाव फोरोंगिरिनि आंखाल सानैल' फोरोंगिरिजों गंसे गेजेर फरायसालिनि फरायसाफोरखौ फोरोंबोगासिनो दं। गाहाय फोरोंगिरि कनक गयारिया फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बोसोरनैनि उनाव आजिरा मोनसिगोन। दा बाथ्राया जादों गंसे गेजेर फरायसालियाव सासे सानै फोरोंगिरिफोरा गासैबो आयदाखौ फोरोंजोबनो हागोन ना? बर' बिजोंखौ आसाम सोरखारा बबे नोजोरजों नायदों एखनबा बिजाबनि आंखाल एखनबा फोरोंगिरिनि आंखाल नुजाथिदों। बर'नि माहारियारि आफादफोरा आसामनि सोलोंथाइ बिफाननि गाहायफोरनो गोबां खेब खारिथि होसेयावबो दिनै फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंना होआखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। फोरोंगिरि हिसाबै जोबोद असुबिदा जोंनि क्लास लानायनि बेलायाव गथ'फोरखौ जेरैबायदि गुन गोनां शिक्षा होनांगौ बेबायदिखौ सानैजों सम्भबबो नङा। बेखायनो मा होननानै बुङो जेसेबां हायो सरकारा जाहाथे थाबैनो बे लांदां जाना थानाय खथाखौ फोरोंगिरिनि खथाखौ थिसनबा जोबोद मोजां मोनगौमोन आरो गथ' गथायफोराबो दावगालांगोन होननानै आं सानो आरो। दासिम मा होननानै बुंदों जोंनि बेवहाय आवगायथ' गोबां दंमोन बे फोरोंगिरि गैयैनि थाखायनो जोंनि बिनिफ्रायनो गुबुन गुबुन फरायसालियाव मा होननानै बुंदों लांदों गारजेनफोरा। दा बेवहाय मा होननानै बुंदों 42 फरायसालिफोर दङ आरो दासिम। दा सिगांथ' मा होननानै बुंदों जोंहा साबा दंखायो होननानै बुंदोंमोन आं 4+1 बेनिनो मा होननानै बुंदों सासेया गेजेरावनो मा होननानै बुंदों रुंसारि जालांदों। बिनि उनाव हेड सारा जोंनि 2021आव रिटायार जादों। बेनिफ्राय 2022आव एसिस्टेन्ट टिचार निरन सारा थांनायनि उननिफ्रायनो माने जोंनि फरायसालिनि जिथुनिखि जेंना फोरोंनायनि जेंना बेयो गोबाङैनो मा होननानै बुङो नुजाथिदों आरो। बे नुजाथिनायाव मा होननानै बुङो जोंबो दासिमबो मा होननानै बुङो जेरैबायदिहाय फरायसाफोरखौ सोलोंनांगौ बेबायदि सोलोंनो जों हायाखै आरो। आं बेनिखायनो मा होननानै बुंदों खावलायो जे सरकारा जाहाथे थाबैनो बेखौ मा होननानै बुङो सुफुंना होयो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। सारा बोसोर बेसे दंबावो रिटायार जानो? आंनिया 2000 बोसोरनिखौनो हम आरो 2028 अक्ट'बरसिम दङ आंनि डिग्रिया। बेनिफ्रायनो आंबो रिटायार जायाखै। सारा रिटायार जाबाथ' बेयाव सिंगेल टिचार जासिगोन? सिंगेल एकदम सिंगेल आरो माने स्कुल खुलिनायनि लामायाव आरो बेबायदि आरो जुदि सरकारा हगाबा। सिंगेल टिचारजों गंसे फरायसालिया थांनानै थागोन ना? हाया खेथियाव माब्लाबाबो जानो हाया बे सम्भबबो नङा बियो। मानो होननानै बुङोबा अफिसाव थांनो गोनां जागोन बिथाङा फरायसालियाव मा होननानै बुंदों रावबो फोरोंगिरि गैयिनि थाखाय गथ'साफोरा ओरैनो थांलाय फैलाय जागोन आरो बिनिफ्राय मा होननानै बुंदों फारसेथिं गार्जेनफोराबो नुखागोनखा ओरैबो बे गथ'फोरा थांनानै बेवहाय माबोरै शिक्षा लादों बेखौ गावनि मेगनजों नुगोन।